खेराइ फोरबोनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो जासिग्रोनाय जाबाय आरो लोगोसे नोंथांमोननि रादाब बुथुमगिरि साफ्रोमनिफ्रायबो जोंनि बाथौसा हिसाबै साबायखरखौ जासिग्रोबाय। जायखिजाया दिनैयो लखिमपुर बियाब बाथौ महासभाया फैयै फैयै 46थि खेब माइनाव खेराइ फोरबोखौ खुंफुंबाय आरो बेजों लोगोसे लखिमपुर बियाब बाथौ महासभानि 16थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनैयो जोंखौ खुंफुंनानै होनो थाखाय बानजाय आफाद महरै जोंखौ दायथ' होदोंमोन, बिबान होदोंमोन। दा बे बिबान हिसाबै जोङो जाबायदि मावनांगौ बेफोरखौ जों मावफुंना होनो हादों होननानै जों बुंनांगोन। मानोना बेवहाय जोङो जि मोनसे काति फुजा बा फोरबो बा माइनाव खेराइ फोरबो, बे फोरबो हिसाबै जोङो दिनै बानजाय आफादनि बिबानगिरि हिसाबै जोङो मोनसे जोङो मोनसे गियानखौ जों मोनबोदों बा मोनदों जे आनसलिक हिसाबै जोङो जेसेखिनि ग्रोम ग्रोम खालामनांगौमोन बेबायदि ग्रोम ग्रोमा सुबुं नुजाथिनाया एसे गेसें जादों, जाबावनांगौमोन। जायनि कारना बेनो बेनो जों जे गामि गामि गंफ्रोमबो गामि गामि माइनाव खेराइ फोरबोखौ दिनै गाजा गोमजा खुंफुंनायाव माखासे सुबुंफोरा दिनै फैनो हायाखै। थेवब्लाबो जेसेखिनिया बाहागो लादो बेखिनिजोंनो दिनैनि जि से काति माइनाव खेराइ फोरबो बे फोरबोखौ जों खुंफुंनानै होनो हादों। दा बेवहाय जाहोनाय लोंहोनाय थाहोनायनिफ्राय हमनानै जोङो गासैखौबो जों जगार खालामनानै होनो हादों आरो लोगोसे दिनैनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबांथार सुबुंफोरा बिजाब सेबखांनायनिफ्राय हमनानै बे जाहोनाय लोंहोनाय सायनासालि साजायनायनिफ्राय हमनानै गासैबो बिथिङाव बे ओनसोलनि बाथौआरि बिथांमोना राङारिनिफ्राय हमनानै बायदिसिना देहायारि हेफाजाब होनायनि थाखाय दिनै बे हाबाफारिया दिनै जाफुंनानै फैबाय। जिहेतु नोंथाङा सासे गाव अनसाय खुंथायनि लेङाइ मासिगिरि, बे हिसाबै नोंथाङा साफ्रोम बर' रायजो राजाखौ माइनाव फोरबो बा खेराइ फोरबो फालिनायाव नोंथाङा रायजो राजाखौ मा खालामो? जायखिजाया से काति माइनाव खेराइ फोरबोखौ जे समाव बर'आ प्रिथिबियाव बर' हिसाबै बा बाथौआरि हिसाबै जोङो गावखौ सिनायथि होबोदोंमोन, बै समनिफ्रायनो जोङो बे फोरबोखौ जों खुंबोबाय थादों आरो बे से काति माइनाव खेराइ फोरबोआनो बर'नि मोनसे बाथौआरियानो जा बा बर'नि मोनसे सिनायथि, बे सिनायथिनि मोनसे फोरबो होननानै जोङो गनायनानै लायो। मानोना जोंनि बर'नि जायखिजाया जोङो बैसागु बोथोरानो जा, बायदिसिना फुजायानो जा, बायदिसिना बोथोरानो जा, बेयो खुंजायोब्लाबो दिनै माइनाव खेराइ फोरबो जे खेराइ फोरबो, बे खेराइ फोरबोआनो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन आरो जों बयनिख्रुइबो बे धोरोमनि बेलायाव बे बयनिख्रुइबो जोङो फालिनो गोनांसिन हाबाफारिया जोंना बेनो। बेनि थाखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों माइनाव खेराइ फोरबोखौ जोङो जोंनि बर' हारि थांना थानाय समसिमहालागै, जै समहालागै बर' हारिया थांनानै थागोन, बै समहालागै माइनाव खेराइ फोरबोखौ दिनै जिबायदि मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो खनायाव ग्रोम ग्रोमै खुंफुंदो, बेबायदिनो ग्रोम ग्रोमै खुंफुंनांगौ होननानै आं सानो।